लोगोफोर आंना ओंखाम दोआव बारा हांगार नाङैनि खायदाया माबायदि खालामना लादों ओंखाम दोनि खिथु माने बे नैबे गामलासोमोन आरो बेखौनो खिथुथिं हाफ्लंनानै बेबायदि खालामबाय बारा हांगार नाङा आरो बेबायदि खालामनानै बेबायदि अदाबाव जानना होबाथाय सानैफोराव हांगार नांला आरो खिथुआवल' एसे नांसिन खिथु थालायावल' ओमफ्रायो माबा कुकारफोरखौबो बहायनो हागोन आरो खिथुआवल' नांसिन नालाय हांगारा नायना ला लोगोफोर नोंसोरबो जाहाथे बारा हुखा खालामनाङा नै बे एसेल' होनांगौ जायो गोदौनायनि सिमखौ जा मोजां जाखायो बिदिनोथाय जा मोजां मोनखादों आं बेबायदि खालामनानै बेखौ आं खालामाखै आरो बेखौ गोसोखांग्रोदों जोंहानि आइया गोसोखांग्रोदों आरो ओमफ्रायो फंबाया खालामनानै होबाय बेबायदि जा मोजां आइडिया गोसोखांना होखादों ओमफ्राय बेयावनो संनो मोजां मोनो दा बारा हुनाङाबो बारा हुनांगौबो जाया नालाय खालामना ला लोगोफोर नोंसोरबो गंफा गंफा गामला मोजांखौनो होनलाय ओमफ्राय नैफोराव दांथाव जाला आरो नैफोराव ओरैबो दांथाव जाला हिस्ट्रि माबा मोनसे लानानै दाङाबाथाय जाखायो हांगारिमायाव ओंखामाबो मोनबायबो लोगोफोर आंहा खला दालि ना गोरान खारै जानोसैलाय खारै जायैया एसे गोबाव जालायबाय नालाय खारैखौनो जानो लुगैलायबाय ना गोरानजों खला दालिजों दिनै बायलायलायनांदोंसो नङाबा न'आवनो मेरला थायो सम सम बायनाबो जानांगौ ना लोगोफोर नै लोगोफोर जोंहा बेसरखौ आखाइजोंनो बुस्रोला जोबथारनोसै न'आवनो आफाबो दोनथुला ओमफ्राय बेसराबो जोंहाना बारा बुरजा गैखायामोन नालाय ओमफ्रायो बारा बुरजा गैखानाय ट्रेक्टरबो गैजा रोङा नालाय आखाइजोंनो नाफ्लेजोबनांसिगोन आरो माथो उफायबाव फोनायालाय एसे बुरजा फोदोंमोन नाथाय बोथोरानो जानानै गारबायना नायलाय जोंहाना मटुआ जा मोजां नायगासिनो बेसर ना बुस्रिनायखौ जि मोजां नायगासिनो आंखौ बे गेजेराव बारलानो होनाय मोनबा सानदोंमोन मटुआ सैनो बेसारा थुनथुलाया बाबाबो गला बाबांसिनबाबो मावथारदों आंबो मावफानो नागिरबाय आंखौ मावनोनो होआ थुनथुलाया जा माबायदिखा गावसोर मावनायखौ आंहा नायबाय थानांगौ जाहैबाय थुनथुलाजोंबो मा जागोनथाय नै आं बुस्रिखांनायनि बेयो बुस्रिखांनाय बेसर साबा जाहैबाय आरो नैबे थफा मोनसेयाबो बुस्रिखांनाय आरो बारा बुरजा गैला बुस्रिनो बारा बुरजा गैथारला दे थुनथुला जोबथारसिगोन आइयाबो सालिग्रा जाहोलांबाय नाखांनायबो सालिग्रा आइया ओमफ्राय आंहा नायग्रा नै आंना बोरमायाबो बेसर नानायखौ नायनो फैलायलांबाय मानसिफ्रा गासिबो फैजोबनायखाय बेबो नायनो फैबाय आरो देग्लाया